मिया सारि हरनि सारा 9टा टाइमाव जोंनि दा दिलीपनि मोसौ 6टा थेरांखौबो थैया टाइम हेंगा सारा 9टा हरनि हजरा 9 मिनि मोसौ जतन 6टा एक लगे थैमानि जोंनि दा दिलीपनि जोंनि पारा हेंगा 72 पंचायत छयगरिया पंचायत 6टा एक लगे मिया सारि हरनि सारा 9टा टाइमाव जोंनि दा दिलीपनि मोसौ 6टा थेरांखौबो थैया टाइम हेंगा सारा 9टा हरनि हजरा 9 मिनि मोसौ जतन 6टा एक लगे थैमानि जोंनि दा दिलीपनि जोंनि पारा हेंगा 72 पंचायत छयगरिया पंचायत 6टा एक लगे मिया सारि हरनि सारा 9टा टाइमाव जोंनि दा दिलीपनि मोसौ 6टा थेरांखौबो थैया टाइम हेंगा सारा 9टा हरनि हजरा 9 मिनि मोसौ जतन 6टा एक लगे थैमानि जोंनि दा दिलीपनि जोंनि पारा हेंगा 72 पंचायत छयगरिया पंचायत 6टा एक लगे।